हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी आं दिनै बे सानथामनि गेजेराव जे बेंगलर कर्नाटक रायजोआवहाय साथाम बर' लाइमोननि जिउ खहा जादों साथाम बर' लाइमोना जे रुंसारि जानानै थांदों आं बिनि सायावहाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों दा आङो भिडिअखौ आपल'ड खालामबायमोन नाथाय आङो साथामनिबो जाथायनि सायावहाय मोनसे भिडिअआवनो कभार खालामदोंमोन 14 मिनिटनि आङो बे भिडिअखौ बानायदोंमोन दा नाथाय बेवहाय आं गासैबो खोथाखौ रायखांनायावहाय माने चेनेलावहाय मोनसे कमिउनिटि इउटुबाव मोनसे कमिउनिटि गाइडलाइन थायो नङा होमबा दा बिनि बारगा जानाय जाहोनाव चेनेलाव एसे एफेक्ट फैदों बिनि जाहोनाव आं बे भिडिअखौ प्राइभेट खालामफिननाय जादों दा बिनिखायनो आङो साथाम जे रुंसारि जालांदों बिथांमोननि सायावहाय आङो मोनसे सिंगल भिडिअ लाबोनो सानदों आरो आं बे भिडिअखौ माने मोनथाम भिडिअखौ आङो सानसेयावनो आपल'ड खालामनाय जागोन आं फार्स्टआवहाय नैबे रुंसारि प्रफुल्ल सर्गियारिनिखौ आङो आपल'ड खालामग्रोगोन बेनिफ्राय अनसाय ब्रह्मनिखौ आं आपल'ड खालामनाय जागोन उनावहाय अनजालु बसुमतारीनि भिडिअखौ आङो लाबोनाय जागोन रायजोफोर दा नोंथांमोनहा सानसेनि गेजेरावनो बे भिडिअखौ मोनजोबगोन दा आङो गिबियावनो प्रफुल्ल सर्गियारिनि सायावहाय लाबोगोन नङा होमबा रायजोफोर दा बिनि जाथायनि सायाव आं सुंद'यै फोरमायहरनि बे जाथाया ओरैबायदि जादोंमोन नोंथांमोन बे जानाय जाथाया जाहैबाय बायफानाहालि रेलवे पुलिस स्टेशननि गेजेरावहाय बेनि आन्दाराव जादों बे रेलवे बायफानाहालि रेलवे पुलिस स्टेशन गोलैयो दा बे जाथाया ओरैबायदि जादों माने रुंसारि प्रफुल्ल सर्गियारिया माने मोनसे अनलाइन पर्टेलाव मावोमोन ब्लिंकिट होननाय अनलाइन पर्टेलाव बियो डिलिभारि खालामो प्रडाक्ट डिलिभारि खालामग्रा माबा मोनसे डिलिभारि खालामो आरोखि बेवहाय बियो खामानि मावोमोन बेनिफ्राय बियो अन डिउटियावनो दङमोन 14 थारिख फुंनि सारे 4:30 बा 5टा बेफोरबायदि समावहाय जिखुनु जाया टाइमखौ आं फिक्स मिथिया फुंनि समावहाय बियो माने अन डिउटियावनो दङमोन बेनिफ्राय बियो बे समावहाय बियो रेल साइटिंखौ बारस'दोंमोन जाहैबाय रेल साइटिं बारस'नो थांनाय समावनो माने ट्रेना फैबाय थानाय दंमोन दा बे समावहाय ट्रेना बिथांजों आरो ट्रेनजों सौग्रावलायनाय जायो बे जाहोनाव बिथांनि नैबे खर'आ फुरा डेमेज जाजोबदों गासैबो नायथाव जाया आरोखि ओरैबायदि दुखुनांथाव कन्डिसन जादों दा जोबोद दुखुनांथाव गोसोआव बिराद बोरैबा मोनो बेफोरबायदि फट'सफोरखौ नायोबा दा फट'आवसो नुदों बेनिफ्राय आङो बेवहाय थांनाय जायाखै जोंनि BWA आफादनि माखासे मावथियारिफ्रा थांदों स्पटआव आं थांनो हानाय जायाखै दा मानो सानथामनि गेजेरावनो मोनथाम जाथाय जानाय नङा होमबा दा जोङो बबेहाय मावजेननो जानानै जोङो मानसिफोरखौ रानलायनानै मोनफा मोनफा जायगायाव थांलायनानै जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों आरोखि रायजोफोर दा बिथांनि आङो डिटेल्सखौ फोरमायहरनि जाथाय जानायनि सोमोन्दैथ' आं एसेब्लाबो फोरमायबाय सुंद'यै फोरमायलांगोन रायजोफोर आं बांद्राय गोथौयै थाङा बिथांनि मुङानो जाहैबाय रुंसारि प्रफुल्ल सर्गियारि 27 बोसोर बैसोनि बियो केयार अफ मलेन सर्गियारि भिलेज हिरिम्बापुर नम्बर 1 दारां फानबारि सनितपुर आसाम पिनक'डआ 784111 नोंथांमोन दा आङो बे थाम्बनेइलाव अब्लाबो लिरदों माने सनितपुर क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव होननानै नङा होमबा दा मानि थाखाय मोननै डिस्ट्रिक्ट जादों आं बेखौ फोरमायलांगोन दा बे प्रफुल्ल सर्गियारि बिथाङा हाबा जानानै गावनि हिनजावनि न'खराव थाफैयोमोन गसाइगावआवहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगावआवहाय दा गसाइगाव थानानै बियो बिनिफ्रायनो बेंगलराव खामानि मावनो फैदोंमोन दा हिनजावाबो गसाइगावनो दं गावनि न'आव गैयामोन आरोखि बियो माने बुंनो थाङोबा गोरजा थानाय बायदि आरोखि ना रायजोफोर दा आङो बिनि एड्रेसखौबो खोन्थानि गसाइगावनिखौ बिसिनि मुङा नमिता बसुमतारी गामिया आलकजार FB क'क्राझार गसाइगाव पिनक'डआ 783360 नोंथांमोन दा बेवहायनो बियो दङमोन आरोखि हिनजावनि न'खराव दा जोंनो केसखौ हरदों हिनजावनि न'खरनिफ्रायनो सनितपुरनिफ्राय हराखैमोन बेनि उनावहायसो जों मिथिनो मोनबाय सनितपुरनि होननानै दा बेहा हाबा जाबाय गथ'फोरबो थालांबाय नङा होमबा रायजोफोर न'खरनिफ्राय गोबां खावलायहरबाय जोङो नारा नाथा नाजानायनि गेजेरावहाय गासै पुलिसनि खामानि हस्पिटालनि खामानि बेखौ मावफुंजोब्बाय आरो न'खरावहाय नाथाय रांखान्थियारि गोख्रों नङा हिसाबै बिथांनि देहा सोलेरखौ न'सिम लांनाय जायाखै दा न'खरनिफ्राय खावलायहरबाय माने बेंगलरावनो बेखौ जोबथा बिदाय होनो थाखाय दा बिनिनो असे फंबाया नैबे सारजापुर र'डआवनो थाखायोमोन दा बिथांजों लोगोसे जों बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा बिथांखौ 17 थारिख खालि 17 नभेम्बर खालि बेलारोम समावहाय मोनाबिलि समाव बिथांखौ जोबथा बिदाय होनाय जादों आरोखि
दा न'खरनि हास्थायनाय बायदियै जों जेरै न'खरा लुगैदों बेबायदिनो जों बिथांखौ जोबथा बिदाय होनाय जाबाय आरो लोगोसे आनान गसाइनि खाथियाव बेखौनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै आर'ज गाबो बिथांनि जिउमाया आनान गसाइनि खाथियाव बा इसोरनि खाथियावहाय सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों एबा मोनहैगोनखौ जोङो मिजिंथिनानै आनान गसाइनि खाथियावहाय आर'ज गाबनाय थाबाय आरो लोगोसे जेसेबां न'खरा दुखु मोनदों बेफोरबायदिनो जोंनि गोसोआवबो गोबां दुखु फैदों बेफोरबायदि जाथाय जानायनि सायावहाय जोङो न'खरजों लोगोसे दुखुनि बाहागो लाफायो दा लोगोसे जाय बिथांमोनहा बिथांखौ सिगांनिफ्रायनो जाथाय जाजेननायनिफ्रायनो जाथाय जोबजासिम मदद खालामदों नङा होमबा जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि मावथियारि बिथांमोन आरो लोगोसे बिथांनि लोगोफोर गासैनिसिमबो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय हेफाजाब होगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोनहा बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय दा बिथांनि डिटेला बेखिनियानो नोंथांमोन आङो डिपलि माने गोथौयै खोन्थानो सानाखै मानो होननानै बुङोब्ला भिडिअ'आबो गोलाव जायो दा आं बेखिनियावनो बे भिडिअ'खौ दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों थेंक इउ